खुलुमबाय आं जाय बिपिएल दोलोआव दंमोन सेन्ट्रेल इउथ विंसआव दंमोन आङो आं दिनै बिपिएफखौ सापर्ट खालामफैबाय आं बिपिएफआव जइन जाफैबाय खिन्थु बिनि बिराद गिदिर इदि सोरखौबा गाज्रि मोननानै आं बे दोलोखौ गारनानै फैयाखै आंनि मोनसे चइस थायो आं जे बुस्थुआव बेयाव आं बिपिएफ दोलोआव आं इउथ्सनि साक्सेसखौ नुहुरदों आरो इउथ्सनि फिउचार दङ होननानै आं नुहुरदों बिनि थाखाय आं बिपिएफआव दिनै जुगदान जाबाय आरो मैया बावैसो जिहेतु नोंथाङा इउपिएलनि जिहेतु फोसावदिं मेलाव बाहागो लागासिनो दंमोन दिनै हरखाब मानो जइन जादों? हरखाब माने जोङो खामानिखौथ' मावगासिनो दंमोन आरो इउपिएल दोलोआवबो जोङो नाजाबोगासिनोमोन आरो जि दायथ' लादोंमोन बेखौ मावबोगासिनो दंमोन आं थाङै थाङै जेनेबा दा मोनसे समाव जेनेबा आंहा साननाय फैबाय जाहाथे बैयाव बिपिएफआव आङो जेनेबा इउथ्सफोरनि आं दहायनो बुंखालांखाबाय इउथ्सनि आङो फिउचारखौ नुहुरदों आरो मोजां खामानि मावगासिनो दङ बिपिएफआ आरो दा इउथ्सफोरनि थाखाय जेरै गोबां फान्ड होबोगासिनो दङ आरो होगोन होननानै खोथा होनाय दङ आरो नै एसेमब्लि इलेक्सनाव जाहाथे आरो देरहानायाथ' खाथांखा बिपिएफआ देरहाबोगोन आरो देरहानानै जाहाथे इउथनि आरो रायजोनि मोजां खामानि मावगोन आं बेखौ आसा खालामो बिनि थाखाय आं बेयाव दिनै जुगदान जाबाय। जिहेतु दायो फिल्म जगतनि मानसिफोरखौ जिहेतु मोनफ्रोमबो जे गोबां जिहेतु नोंथांमोननि जे फिल्मनि एक्टर एक्ट्रिसफोरखौ जिहेतु दोलो बास्लायनायखौ जों नुगासिनो दङ बिनि समाव जिहेतु बे लेखाय नोंथांमोनबो जिहेतु बास्लायबाय थादों। आंथ' दा गुबुननिखौ मोनथिला खिन्थु बिसोरबो सानदों दोलो बारस्लायनाय माने प्रेजेन्टआव जि बुस्थुआ राइट एबा जि बुस्थुआ मोजां खामानि मावबाय थादों जों बेखौ सेलेक्सन खालामनो रोंनांगोन जेरै सिनेमायानो जा बिजाबानो जा गासिबो मोजांबो गाज्रिबो थायो जों बेयावनो मोजांखौ सायख'नो रोंनांगोन आरो गाज्रिखौ गारनो रोंनांगोन आरो लाइमोनफोरनि थाखाय मा मावगोन होनना सानो जिहेतु नोंथाङा इउपिएलखौ नागारना बिपिएफआव आं दिनैसो जुगदान जाबाय जेला आरो आसा खालामो आंनो बे स्कपखौ बे पार्टिनिफ्राय होयो आरो होगोनखौ आरो बिदिनो लाइमोनफोरनि थाखाय जेसेबांखिनि हायो जों नाजागोन दा इयुनाव बेफोर बुस्थुखौ डिसिसन लालांगोन आरो